लोगोफोर नैबे बायस'नि आरोना कालारा बे मा दं बिदिया देखायनाय एसे बिराद बिरखा आरोना नै लोगोफोर दख'ना बायनाया बायना दों दुर्गा फुजानि गार्लफ्रेन्डफोरनो बायना हरना दों बेखौ पुष्पा होनो नामा पुष्पा माथो बेलाय बिराद बिरखा आरोना नै लोगोफोर दख'ना बायनाया दुर्गा फुजानि अफार मोनदों नालाय दिनै माने मोजाङै देखायनो हानाय नङा आरोना लोगोफोर नै माने कास्टमारा बिराद दं नालाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना दाख्लै आंनाव सोंहरबाय थादोंमोन ना माने अनलाइन अर्डार जानो ना जाया होननानै माने अनलाइन अर्डार जानाय नङा आरोना नोंथांमोना दखानावसो फैनानै लांफैनांगोन सिङाव हरनानै देखायनो हानाय नङा नै लोगोफोर माने दिनै बिराद बिहिर आरोना दायो नै आदाया बायना दों आरोना गांसे kunta Puspa deh Puspa Ras juga karena ini sanji siapa tuh warna lagi gue siapa saya nauli tuh tanggal ini kemana tuh lagi orang mani beliau naik nada arna aja mani beliau acang kadang bir nih beliau Bani beau udah kadang mencidung na, beliau naik nada sing daya. Mujang di kan hanya wangi loh, mani birat bir jarang arna. Beliau beri baju bir karena nih, beri baju yang gedung juga. Nang deng. 왜 신고 사이에 뭐냐면 우리 baju bir karena mani jeng gue bayin ada melu ber kunta paso bisi selo nih একদম মনোযোগ করছি এখানে তো খাইবা নিবার আইছে বলে ভিডিও দেখিয়া এখানেও আইছিল খাইবা বহুত আইছে না ভিউজ তো যাইছিল বহুত ডিসলার নাই মই মোবাইল দিয়া করে একজন মই দেখিছিল বিয়ে মালি বিকুমা নে mana mau nih Magic Magic na piye bisa beukar nona wes semi paralo na mani ni bijiko parong ora ker na lagi ber ni biye paisioner na kalara be mama dong bija dekene ese ni be lagi ber paisioni na be ampai bisango godang biko 1000 नै दाबो दं आरोना लोगोफोर अफारा बियो दामा एखे नैबे कालार मोजां बिर आरोना लोगोफोर दासिमबो दङ अफारा नोंथांमोना थाबैनो लांफैनो हागोन बिराद बिर जादों आरोना mana biji gulai jauh birat biar jangan dengar nalik ber siapa jauh meni kalau gor mani birat bihir jarang arna mani yang dukuna wisi mujang kistan sandang menisne sampai oni birat customer dengar na mani video खालायनायाव एसे दिगदार जायो आरोना ओमफ्राय दायो बिराद बियो जानानै दङ ओमफ्राय दख'नानि अफारा दासिमबो दङ आरोना ओमफ्राय निउ गोदान कालेक्सन फैगासिनो दासिमबो दिनैबो सफैदों आरोना गोदान कालेक्सन माने सेमि पार्टनिया बांसिन अफार हगारदों आरोना माने दाम गोसानिखौ 500 गाहामनिखौ 1000 मोनदोंनो दासिमबो दङ अफारा ओमफ्राय नोंथांमोना सोंहरबाय थादोंमोन लोगोफोर अनलाइन जाना जाया होननानै माने अनलाइन अर्डार जानाय नङा आरोना नोंथांमोना
बुकिं खालायहरनानै फन नाम्बाराव बुकिं खालायनानैसो लोगोफोर नोंथांमोना थाबैनो लांफैनो हागोन आरो ना दासिमबो दङ अफारा जोबथ'वाखै ओमफ्राय गोदान कालेक्सन फैगासिनो आरो ना मोजाङै देखायनो सानदोंमोन आङो ओमफ्राय बिराद बिहिर देखायनो हानाय नङा ओमफ्राय साननैसो उनाव फैफिनगोन आरो ना साननैसो उनाव फैफिनगोन आङो ओमफ्राय देखायनो हायोबा देखायसै आरो ना लोगोफोर मोजाङै थ' बेनोमोन लोगोफोर आङो गांसे बायनो सानदोंमोन आरो ना ओमफ्राय बिराद बिहिर थ' साननैसो उनाव फैफिनगोन आङो मोजाङै खालायनो हायोबा खालायसै आरो ना लोगोफोर